बिस्वजित दैमारी बिथां सारा बर' हारिनि थाखाय अरायसम गोसोखांजाथाव खामानि मावनानै होबाय। आसामनि बुंथिगिरि बर'नि नायल'जाल बिथां बिस्वजित दैमारी सारखौ थोंजोङै बाख्नायदों मानगोनां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी सारा। बिथां बुंनाय बाथ्राखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनो थांगासिनो दङ। बिनि सिगांनो गोजान फुंबिलिनि साफ्रोमनिसिमबो अननाय मोजां मोननाय आरो गाहाम हामलायनायखौ बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननिसिम बावहरबाय। आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि अननायाव जोबोर मोजाङैनो दङ आरो आंबो बे समाव मोजाङैनो दङ। नोंथांमोननि थाखाय आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। अन्नानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। जायफ्रा चेनेल दिनैसो फार्स्ट टाइम भिजिट खालामदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ लाइक खालामनानै होलां, जाहाथे आं बेफोरबायदिनो इयुन समाव फिउचार टाइमाव नोंथांमोननि थाखाय गोदान गोदान मोजां मोजां आपडेट्सफोर भिडिअसफोर लाबोबाय थानो हायो। फैदो जों भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। स्टार्ट खालामनायनि सिगाङावनो हायोब्ला नोंथांमोना बयबो शेयार खालामनानै हो, जाहाथे बयबो रायजो राजाफ्रा नुसारो, मानोना स्पेसियेलि बेयो बर' रायजो राजाफोरनि थाखायनोखा। फैदो बिथां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथां नीलकान्त गयारी सारा मा फोरमायदों जों नायनानै लानि। सार थारैनो जोबोद मोनसे जारिमिनारि सान आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव आसाम आयेन आफादनि मानगोनां बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सारमोना मोनसे अराय सम गोसोखांथावना मोनसे खामानि मावदों बिथाङा, जायखौ जोङो बर'ल' नङा आसामनि गासैबो सुबुंफ्रानो जोबोद बाख्नायनांगौ। दिनै बिथाङा आसाम आयेन आफादनि मोखाङाव बा आयेन आफादनि सिङाव बिथाङा जोंनि आसामनि बायखोन्दा नेरसोन, बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन, जोंनि गुबुन गुबुन आहमफोरनि बायखोन्दा नेरसोनखौ बिथाङा बहाय गायसननो थाखाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिया आं बेखायनो बुंदों जे जोबोरैनो मोनसे गोजोनथावना हाबाफारि। बेवहाय दिनै थारैनो मोनसे जारिमिनारि सान जागोन बियो। आरो बे जारिमिनारि सानखौ जोङो साबायखर बावनांगोन जोंनि आसाम आयेन आफादनि मानजाथाव बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारियानो जिहेतु बिनि खामानिखौ मावदों। बिथांखौ जों अरायसम गोसोखांनांगोन, जों साबायखर बावनांगोन। सार थारैनो जोबोद मोनसे जारिमिनारि सान आरो जोबोद गोजोननाय मोनदों। बे समाव आसाम आयेन आफादनि मानजाथाव बुंथिगिरि बिस्वजित दैमारी सारमोना मोनसे अराय सम गोसोखांथावना मोनसे खामानि मावदों बिथाङा, जायखौ जोङो बर'ल' नङा आसामनि गासैबो सुबुंफ्रानो जोबोद बाख्नायनांगौ। दिनै बिथाङा आसाम आयेन आफादनि मोखाङाव बा आयेन आफादनि सिङाव बिथाङा जोंनि आसामनि बायखोन्दा नेरसोन, बर'फोरनि बायखोन्दा नेरसोन, जोंनि गुबुन गुबुन आहमफोरनि बायखोन्दा नेरसोनखौ बिथाङा बहाय गायसननो थाखाय हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिया आं बेखायनो बुंदों जे जोबोरैनो मोनसे गोजोनथावना हाबाफारि। बेवहाय दिनै थारैनो मोनसे जारिमिनारि सान जागोन बियो। आरो बे जारिमिनारि सानखौ जोङो साबायखर बावनांगोन जोंनि आसाम आयेन आफादनि मानजाथाव बुंथिगिरि बिथां बिस्वजित दैमारियानो जिहेतु बिनि खामानिखौ मावदों। बिथांखौ जों अरायसम गोसोखांनांगोन, जों साबायखर बावनांगोन।